Hello guys, नै जोंनिया golden jubilee नि थाखाय खामानि मावगासिनो खामानिया क्लियार जासिगोन नैबे जोंनिया गेटआबो कमप्लिट जाबाय नायना लोगोफोर golden jubilee नि थाखाय र' जोबोद समायना जादों जोंनि गेटआ 20, 21 आरो 22 जानुवारियाव जोंनि हिरिम्बा बाथौ थानसालिनि golden jubilee बियो जानो थांगासिनो बे गेटखौ प्लाइवुडनि बानायदों आरो लोगोसे कालार फुनना होबाय आरनायजों जोङो नै खुलुमबाय बावहरनाय आरो बिबार बेहा होनाय जाबाय एसे गोजौ खालामनो थाखाय बेहाय गेस्ट हाउस जागोन गोदानै बानायगोन दा खामानिया सोलिगासिनो golden jubilee नि थाखाय हाग्राफोरखौ दानस्रांजोब्बाय आरो बिदिनो खामानिया जालांबाय थागोन नै गासैथिंबो खामानिया लासै लासै सोलिगासिनो साफा खालामलांगासिनो आरो गोबां खामानि दंबावो बिबारफोरा बारखांजोब्बाय गेनामालि दङ बेयाव फारि फारि कालचारेल ग्रुप एबा हारिमु आफादनि फट' खेबनाय जादों नै दानिया जोंनि खेराइ हान्जानि गेजेराव गोदानफोरखौ लाफानानै जोंनि खेराइ हान्जानि प्रेक्टिस होनाय हाबाफारिया सोलिगासिनो बेसेमा आगबारिना दङ golden jubilee नि थाखाय नैबेखौनो आगबारिना दङ दासिम नैबेखौ खाखोग्रोबाय आरो खामानि सोलिगासिनो नैबे जाबाय हय वा फान नामा दे बेसेबां थाङो आरो गैला लोगोफोर नैबे जाबाय बिथाया मोन 50 फिरफिलाखौ बेरहोनाय जागोन बेहाय नैबेहाय माइनावफोरा 2023 मायथाइनि गोदान केलेन्डारखौ फानगासिनो स्टेजखौ बनायगासिनो नैबे सानसालिखौ औवा खानाया जाबाय एसे खानो दोङो बेहायनो मोसानाय आरो दिन्थिफुंनाय जागोन नेक्स्ट डे फिन खेराइ हान्जानि प्रेक्टिस
सानजानि गेटआबो बानायजागासिनो बे गेटखौ थाबै दिहुननो थाखाय मिस्ट्रिफ्रा गोबाङै नांथाबगासिनो लोगोफोर गल्डेन जुबलिनि थाखाय नैबे ओंखाम संनाय सालि आरो ओंखाम जानाय सालि डाइनिं हल बेहाय बानायनाय जादों नै बानायगासिनो खामानिया सोलिगासिनो दासिम बेखिनिया आगबारिबाय टेन्ट हाउस होनो होदो बे खामानिखौ हगारनानै बन सन गासैबो सफैजोब्बाय आरो गोबां खामानि दंबावो बन दामाल बे संग्रा सालिनि न'आ बे बनायगासिनो सानजाहानि गेटआबो बारा दिन नांला जासिगोन निया ग्रुप मोननै निया गुबुन गोजान जायगानिफ्राय पिकनिक जानाय हिसाबै सफैदों बेहाय जोंनि बाथौ थानसालिखौ नायनाय हिसाबै पिकनिक जानो फैखादो गोदान बोसोरनि थांसिगोन बिसोरो थुब्रायजोब्बाय सानफ्रोमबो फैयो गुबुन गुबुन जायगानिफ्राय दावबायारि जों थानसालिखौ भिजिट खालामलाङो दर्शन खालामलाङो बे सिङाव जानायखौ पारमिसन गैया जानाय नैबे बाउन्डारिनि बाहेराव जानांगौ जायखिजाया जोंनि खेल प्रेक्टिस होनाया दिनैनो 2 सान जाबाय सानफ्रोमबो होनाय जागोन मानोना खाथिथार जोंनि गल्डेन जुबलिया लोगोसे बिनि उननि साननियाबो प्रग्राम दङ बेखौ प्रग्रामनि थाखायनो खानाय जादों आरो गोदान मोसाखावरि लाबोनाय जादों बे मोसानायखौ मोजाङै फोरोंनायजों लोगोसे लांफानाय जादों बे नै फारसेथिं माइनाफोराबो मोसानायनि प्रेक्टिस होगासिनो गल्डेन जुबलियावनो बिथांमोना मोसागोन साखोन सिखोन खालामजोब्बाय बेखिनि बागि सानि जायाखै नैबे गेस्ट हाउस जागोन बेहाय बनायबाय गेस्ट हाउसखौ बेहाय थोरि गोजामोन थोरिनि सायाव हाखौ होदो लोगोफोर टेम्परारि नै माजाल बानायदो खाम बेहाय गेटआव आलादा दोननाय जागोन मोनसे श'नि थाखाय आरो बेयाव सेरजा बानायगोन सेरजाबो नेक्स्ट डे फिन प्रेक्टिसाव फैलायबाय deh Musa ngapain tuh deh नै जोंनि हारिमुआरि हान्जायाबो मेथाइ खननाय बा क'रास संखौ प्रेक्टिस खालामनाय Aru lop jawab benar itu. Haji bising batuan. Haji bising batuan. नैबे थानसालिनि नैथि गेटआवबो कालार फोननायदो नैबे गोजा गोजा बाय नांलाना थानायखौ बेखौ खोमोरनानै गुबै गाबखौ होनाय जागोन
बाजि दान्दा गनखौ बानायनाय जागोन बानायगासिनो दं बिथांमोना खामानिया सोलिगासिनो English ada na? English lagi deh borok. Ayah, aku sih mana? Street light बेखौ होबाय नै गेटआव कालार फुनगासिनो गोदानै Mana sih kan? Kasan ini pernah aku kerja sih.
नैबे गेटनि मोखांनि लामानिफ्राय बिदिनि टिप लाइटखौ होनाय जाबाय। बेहाय साजायबावगोन, खामि साजायगोन खामिजों। नैबे साहाथिंनि जोंनि थानसालिनिफ्राय लोगोफोर जाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायदों, नोंथांमोना फै, आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। बयबो हेफाजाब होफै। देग्लाय 50 बोसोर गल्डेन जुबलि, बेखौ गाजा गोमजायै आरो जोबोद मेहेरगोनाङै खुंगोन। आरो बेबायदि सनाथि फोरबोआ फैबाय थाया, 50 बोसोरनि उनावसो खेबसे फैयो। बेनिखायनो जोंनि हाबाफारिखौ जाहाथे बयबो जाफुंहोयो, बेखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खावलायनाय थाबाय। जाहाथे बयबो लोब लोब फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोयो, जोंनि सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनायाव हेफाजाब होयो। बेखौनो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय, जाहाथे बयबो फैयो। लोगोफोर जोबोद खाथिथारसै गल्डेन जुबलिया। दिनै 15 जानुवारि आरो बारा सान गैलिया, सानबासोल' सम दङ जोंनि आखायाव। मा थाग थियारि खालामखो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै। नैबे गेस्ट हाउस, बियो फ्राय जाबायानो गेस्ट हाउसआ। नायनि गेस्ट हाउस सिङाव बेबायदि साजायबाय गेस्ट हाउसखौ। बे आलासि उलासि बिथांमोनखौ बेहाय जिरायहोगोन। जोबोद मोजां कालार। बेहाय मा सालि जागोन मिथिथ'वाखै। बे मोनसे संग्रा सालि जानो हागौ, आलासिनो ओंखाम जानाय सालि, आलासिनि थाखाय एक्सट्रायै। नैबे गुदाम न'खौबो कालार होदो गोदानै। नैबे फुख्रि थानसालिनिनो सब सुनै होजोबबाय। साफा सुफा खालामजोब्बाय। हाग्रा दङमोन, हाग्रा दुफबनायमोन बेफोर जायगाया। दा मोजां नांबाय साफा खालामनायखाय। दिनै मागो दमासि लोगोफोर, बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनाय थाबाय। नैबे फरेस्ट प्लेस, नैबे गाब गोनां औवा बेहाय गायनाय जादों। जेसेबांनो खाथि खाथि सफैगोन मिथिंगा, एसेबांनो खामानिया गोबार जागोन। गासै मोन 50 दङ, 50 बोसोरनि थाखाय। मोजाङै लिरबाय बेखौ, आरो लिरबावनाय जागोन, प्लेन खालामगोन। नैबे दग्रा दौरि दोङो, खनसे लिरबाय बेखौ। बेयाव देरसिन फिरफिलानि खुन्थिया जागोन। बे कालार फुनगासिनो, बेनि खामानिया जोबाखैनो। नैबे गेटनि गेरेजोंबो रावखौ फैनो होआखै, खाथेनानै दोनदों। दा बैथिंसो फैनांगौ मानसिफोरा। आइजोफोरा खामानि मावगासिनो। दंफांनिफ्राय गोरान गोरान बिलाइ गोग्लैयो सानफ्रोमबो, बिदिनो साफा खालामदो।
गोदान दखान दै होगासिनो मा मा लिरबावगोनलै लिरगोन ना नियाव बे जादों हाथाइसालि हाथाइसालि हिरिम्बा बाथौ थानसालिसिम थौ गेटआ थियारि जाबाय लोगोफोर बिथाङा एक्टर बर'नि खैराबारि ओनसोलनिनो बे डाइनिं हलथिं फैदों ओंखाम संग्रा सालि बे बन दामोल बनखौ थोनाय बायदियैनो जमा खालामनानै लाबाय आरो नैबे ओंखाम संग्रा सालि नैबे ओंखाम जाग्रा सालि डाइनिं हल बेहायनो संनाय जागोन ओंखामखौ दैखांनानै नैबे सायाव दोनगोन नायनोसै बे साननैसोआव बेसेबां आगबारि खामानिया जोबोद आथुर जानांसिगोन खामानिनि थाखाय खाथिनिफ्राय खाथि सफैद्रायबाय बारा सान गैलिया सानब्रैसोल' दङ मोजाङै बेनिफ्राय 20 तारिखनिफ्रायनो जागायजेनगोन साखाथियावनो दङ निसिनाकना एमइ आरो हाई स्कुल आरो बिनि साखाथि सानजाथिं बड'फा गार्ल्स स्कुल आमाय ना आमाय आमाय बुगिनि जामाय दै आंनि काका दै होनायथ' बिथाङा दै होनाय हाबाफारिखौ मावगासिनो नैया गोलैदो मा जाखो दैया बन्द जाबाय दैया मा जाखो दैया जोबना लायबाय नामा बे बन्द जाबानो सिरिदा आरो कोन घरतो आरो गुमस घरतो सारे कल हो जाबो खाली पिछवाल तो मारबो दे हां ऊपर से ऊपर पता है कोन ऊपर ए ऊपर तो सारे कले पिछवाल ओय सॉरी हेरी कर ए बाल्टी क्लाप क्लिप जोंनाय नै लाइखौ होबाय जोबोद समायना नुगोन बे जोंनाय लोगो लोगो गासैयावबो होदो थियारि खालामनाय जाबाय दा फैदों थ' सोलोंनोसै
Mana mama ba ini mama lain itu benar. Kalah. प्लेन खालामगासिनो लिरनो दोङो लिरसिगोन आइजोफोरा लिरबाय